थाख्लायनि बागै गोबाङा सोंगासिनो भिडिअ मानो लाबोआखै मा आइपिसि बा सेक्सनफोरखौ खोलैनानै होदों। आं भिडिअखौथ' लाबोबाय, ओमफ्राय खायफा सोंदों अब्लाबो मा बिथांनियाव दाय जाबसिना होदों सेक्सन। दा बेखौ दोनथ' आं जोबनायाव फोरमायगोन दे। जायफ्रा नुवाखै होनबाय थायो, जेब्लानाखि कर्टआ पुलिसफोरा चार्जशीट हरा अब्लासिम आं जेबो बुंथ'नो हानाय नङा आरो गोबां मानसिया बुंखाबाय। बेजों लोगोसे मैया आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन, इम्पर्टेन्ट भिडिअ, इम्पर्टेन्टआनो होननांगोन। नोंथांमोना मिथिखायो जे बर'निफ्राय सासे सानखौ सानसे नायोमोन एसेबालासे फोथायनो गोब्राब जागोन जायफ्रा नुफेराखै, आरो जायफ्रा नुहैबाय बिसोरसो आसुरित जागोन। दा साननो थाङोब्ला बै मानसिया वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि लामायाव दंखासै, नाथाय गावसो लुबैया जे पपुलारिटि लुबैया। मालाबाबो बे केमेरा एलाव होआ गावनि खाथियाव थांब्ला, केमेरा नट। मानसिया जाम्बाबो नङा, गोरों सासे एजुकेटेड, कम्पिउटार इनस्टिटिउटबो दंबावोमोन बेहा, जाय गावनो क्लास होयोमोन। बेबायदि आं बेखौ फोरमायनो थागासिनो दं। बिनिबो सिगां चिरां जिल्लानि जाथाया जोंखौ आरो दुखु मोनहोलायबायना। चिरां जिल्लायाव जे सासे गान्दा सिखाव बा सिखार खालामग्रा होननानै सासेखौहाय एनकाउन्टार खालामबाय, जिउ खहा जाबाय जोंनि बर'आनो। बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो मैहुर खालामनानै जाग्रा। नोंगौ खायफा सिखावबो थानो हागौ, जों सिखाव गैयाबो होना, नाथाय हमखानाय मानसि, जाय एबसुनि खायफा फोरमायनाय बायदिब्ला हमखानाय मानसिखौ माब्रै एनकाउन्टार खालामनो मोनखो? दे दाय मोनबाय, आयेन बायदि बिजिरहैदोब्रा, नंगौना नङा? लांबाय, बेखौसो लुबैयो दा बयबो। साजा जेबायदि मोननांगौ, जोबजानांगौबा जोबदो, दायनिगिरियाथ' जोबजाखागोन। नाथाय बोरैहाय सासे बर'खौहाय गावसिनिफ्राय खारनो नाजादों बा माबा मोनसे बेफोरबायदि लांखानाय मानसिखौ बोरै एनकाउन्टार खालामफिनबावगौ? नैबे गेदेर सोंलु फैदों। खौराङाव माखासे सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला मा बर'फोरखौ फिसा दाय मोनबानो एनकाउन्टार बानायाबानो जाया नामा? सिगांनिफ्रायनो खालामबोगासिनो। गोजोननि नोगोर, गोजोननि सान्थिनि पिस फैबायनो, अब्ला बोरै एनकाउन्टार? अब्ला कर्ट बिजिरसालिफोरखौ जोंनो मानो नांला माथो? बे गेदेर कुइसन फैयो। दायनिगिरियानो जा दायनिगिरि नङैयानो जा, खिन्थु एनकाउन्टार खालामनायनि बेलायाव रायजो राजाया सांग्रां जानांसिगोन, आरो जोंनि माहारियारि आफादफोरा बेफोरनि सायाव गोख्रोङै सोंखारिनायजों लोगोसे धरना होनांगौ। अब्लासो बिथांमोना एसे जोंनि गेजेराव, जोंनि जायगायाव बिदि खालामनायखौ खमायगोन। साजाखौथ' मोननांगौ, नाथाय एनकाउन्टार डाइरेक्ट बै साननो गोनां। अब्ला कर्टखौ जोंनो नाङा, बिजिरसालिखौ। एनकाउन्टारावनो जोबोबा दायनिगिरिया, सोरबा सिखाव हरदों एनकाउन्टार खालाम। दा मोनसे खोथाखौबो गोबां सोंहरगासिनो दं जे एमबाथा सारनि फंबायखौ जायफ्रा बुदोंमोन बैसोरखौ हमगोना हमाखै? हमनानै दं, नाथाय मेन कालप्रिटखौ दाबो मोनाखै होनदों। मानो मोनाखै? गुबुनखौथ' मोनजोब्बाय माथो, गुबुन बर'फोरनि दायनिगिरिफोरखौथ' मोनजोब्बायानो, नाथाय बैखौ दाबो मानो मोनाखै? सोंलुआ आंनावबो जादों, आं बेखौ खिथानो रोंनाय नङा। गोबाङा सोंहरदोंना। दानिया फैदो बै सानमेननियाव फिनदै। सानमेन गोबाङा फाग्ला बायदि, फाग्ला बियो, जाला बियो बिदि बुंहरदों। नोंगौ, बुंखायो, नाथाय जों फाग्लाबो बुंजोबनो हाया। ओमफ्राय साइन्सनि मानसिफोरानो, जायफ्रा साइन्टिस्ट लाइनाव बिराद अबजार्भ खालामनाय ना, नोंगौ खायफा अभार सानब्रेनानै बायदिसिना जानायखौ जों खोनायो, नाथाय खायफा ओरैबायदिबो जायो। नोंथांमोना सासे सुबुंनि नामखौ खोनाफेरखादोंना? बे जाहैबाय गेलेलिय'। गोदोनि जों साइन्सनि स्टुडेन्ट नङामोनब्लाबो जों मोनसे समाव साइन्सआव मोनबोदों, आरो फोरोंगिरिफ्रा जोंखौ एक्सप्लेन खालामनानै बुजायबोनायखौ मोनबोदों। गेलेलिय'आ मा होनोमोन मोनसे समावहाय? बुहुमासो साननि सोरगिदिं गिदिङो, साना बुहुमनि सोरगिदिं गिदिङा, बा साना सानजानिफ्राय सोनाबहा हाबनाया। ओमफ्राय मानसिफ्रा फोथायनाय दंमोन सानखौ सानजाहा ओंखारजेननायाव होसोलांबानो मोनहैगोन, सोनाबहाबो हाबैनि सिगां होसोलांबाय थायोबा मोनहैगोन। थ' गेलेलिय'आ बेखौ फोरमान खालामनो नाजादोंमोन जे साना मोनसे जायगायावनो थायो, नाथाय बुहुमासो साननि सोरगिदिं गिदिङो। नाथाय मा होनदोंमोन मानसिफ्रा? गेलेलिय'आ फाग्ला जाबाय। बै समनि आयेन मा खालामबाय, मानसिफोरा फोथाया बेखौ, फाग्लासो बियो, मानसिफोरखौ फाग्ला फाग्लि बानायफानो नागिरदों। बिनि थाखायनो मा खालामबाय, गेलेलिय'खौ बिजिरसालियाव लांबाय। बिजिरसालियाव लांनानै जिउ जोबजासे साजा होबाय, बेखौ जिउ जोबजासे जोबनानै दोननाय। थ' बेबायदि आरोना। दा फैयै दा
बे कनफार्म जामारबाय नंमारगौमोन गेलिलिअ'आ बै समाव बुंनाया जे बुहुमासो साननि सोरगिदिं गिदिङो थ' साइन्टिस्टफोरखौ फाग्लाबो होनजोबनो हाया खायफानि साननाया ओरैबायदि जायो दा जायनि जाउनाव नैबे जोंहा आं सारसो होनखायो हायनाखौहाय न'आव मा दं मा गैया मा जोबनानै थांदों अब्लाबो बे जे रिसार्च खालामगासिनो दं रिसार्च बायदि सानखौ सानसे नायो सोरबा फाग्ला नायनो हायो नामा बेथ' दाबायदियाव वर्ल्ड रेकर्डखौथ' खालामखागोन आंनि आन्दाजाव आरोना साननायाव ओंखायनो आं माखासे सुबुंफोरजोंबो सावरायदों जे मा जाउनाव बिदि बियो गेलिलिअ'आबो सासे साइन्टिस्टआनोमोन बे मानि थाखाय फेमास होनोबा जों मिथिखायो टेलिस्क'पखौहाय बियो फार्स्ट अबजारभेशननि थाखाय इनभेन्सन खालामनाय बैफोरनि सायावबो लोगोसे नैबे हायनाया सारा बुंनाया माखासे बेखौ मानसिफ्रा आसुर मोनदों नंद्रायैबो माने थैनो रोङै टाइप जासिगोन आं इसोर जासिगोन माने मिनिथावबो ओमफ्रायहाय माने अबजार्भ खालामगासिनो दं साननि पावारखौ सानसे लानाय ओमफ्राय बे कम्पिउटार सिस्टेमनि बे जिर' एन्ड 1 बेफोरबायदि आरो हेकिंनि माखासे खोथा बुंदों थ' जोंथ' बेफोरखौ जेबो नलेज गैया आइडिया गैया नाथाय गुगोलाव नायोब्ला नोंमारगौ किसुमाना बैफोरो डिजिटेल क'डफोर थ' बिथाङा गोबां स्टाडिबो खालामखानाय दं माखासे समाव ओमफ्राय साननो गोनाङा बेसे जोंनि बर'फ्रा मुलाम्फाबो जानो हागौ जुदि बियो निस्सय मोजाङै स्टाडि खालाममारदोंबा जे सानखौ जे जों दसेखौनो नायनो हाया बेना जेसेनो सान्दुं गोसा जायो एसेनो मोजां लाइभ नायबाय थागोन बियो मेसेबालासे आरो माखासे सुबुंफ्रा गावसिनि एरियानियानो फोरमायनाय बायदिब्ला बियो कलेज लेभेलावबो जेब्ला फरायदोंमोन बे समावहाय 3 घन्टा बै समाव आरो 3 घन्टा सानखौ लाइभ नायनायनि थाखाय प्राइजबो मोनखांबावखाबाय जाहैदों ओमफ्राय बिथांखौ आं बुंबाय थादों नोंनि बे टेलेन्ट दासिमबो आं बिदि खोनाफेराखै नुफेराखै माने सानखौहाय सानसे जाय लाइभ नायबाय थायो मेसेबालासे टर्च बायदि ओरै माबा बाल्बफोर बायदि मेगना फुंनि सम आरो बेलासिनि समावथ' न' डाउट भिटामिन डि मोनो नाथाय बै गेजेरखिनि समाव इसिबां गोसा सानावबो जे नों नायो अबजार्भ खालामो रावबोथ' बिदि फाग्ला हालाबाया अब्ला बोरै जाथावथाव बियो थ' नोङो वर्ल्ड रेकर्ड खालामनो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डफ्राव बेफ्राव एसे थांबा मोजां जागोन नामा सार होनो नांथ'वा आं पपुलारिटिखौ नाङा आं रिसार्च खालामगासिनो दं मोनसे लेभेल दंबावनो गावना एबार बै लेभेलाव थाङोब्ला माबा मोनसे जानायनि चान्स दंबावो आरोना थ' बिदि बुंगासिनो बियो थ' जोंनि निउस मिडिया रिपर्टारफ्राबो कालेक्ट खालामोब्ला माने पपुलारिटिखौ बारायोब्ला मोजां जागोन बावथ' आं सानो बे मोजाङै बाहागो लायो पार्टिसिपेट खालामोबा वर्ल्ड रेकर्ड जागोन बे गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बे डाइरेक्ट लाइभ सान नायनायाव मानो होनबा जों नायनो हायाना गोबाङा मा फाग्ला जादोंब्रा थगायदों साननो हागौ खिन्थु नायो बियो आं बहुद बार थांबाय बेनाव भिडिअ लानो ट्राइ खालामबाय लाजाया मैया बोरै लाजाखोथाय किसुमान साइन्सनि लेंगुवेजफोरखौ बुङोबा नोंगौ जों फाग्ला जानाय बायदि मोनो मानसिफोरखौहाय फाग्ला जाबाय बियो खिन्थु बै गेलिलिअ'निखौ नायोब्लाबो फाग्लाद्रायबो होनजोबनो हायाना जों रावखौबो साइन्सनियाव जाय थाङो बिदि थ' बेखिनियानो मोनसे स्पेसियेल भिडिअ फैनो थांगासिनो दं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों अपेनिं मा अपेनिं बियो ओमफ्रायहाय गोबां सोंहरग्राफोर आं बुंला जेबो थाख्लायनि केस नाम्बारफोरखौ नायनानै लादो बे फोसावखानाय खौराङावनो दाख्लैनिफ्रायनो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल